मोनसे मावफुं मेल जानानै थाङो। मावफुं मेलाव गाहायै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानो गोनां जि 9थि बोसोरारि जथुम्मा बेनि सायाव सावरायनाय जायो। सावरायलायनायनि गेजेरजों जोङो माखासे थिरांथा लादों जे थांनाय जि जथुम्मानि सायाव सावरायलायनानै जों मोनसे दिन थारिख होदोंमोन 7, 8 आरो 9 बे अक्ट'खौ सोलायनानै जोङो 6, 7 आरो 8 बे अक्ट'खौ थि खालामो। 6, 7 आरो 8 जानुवारि 2023 बे अक्ट'खालि खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुम्माखौ जोङो गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र बे थावनियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारियै खुंफुंनो थाखाय जोङो मोनसे सिद्धांत लादों। बिनि अनगायैबो आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे जेंनाफोर बर' हारिनि आरो बर' समाजनि बेफोरनि सायाव जोङो गोथौयै सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मोनसे बाथ्रानि सायाव खोब नोजोर होदों। बेनो जाहैबाय जे 3थि बर' गोरोबथा बे बर' गोरोबथानि जि दफाफोर मावफुंनां हाबाफोर सरकारनाव दंमोन बे हाबाफारिखौ सरकारा मावफुंनायाव खोब देरि खालामनायखौ जोङो दिनैनि मेलनि जोहै दुखु मोननायखौ फोरमायदों आरो सरकारखौ गोख्रोङै जोङो नारसिननो लुगैदों। जि जोंनि सुक्तिनि दफाफ्राव लिरनाय दोननाय गासैबो दफाफोर बे दफाफोरखौ खोब थाबैनो मावफुंनांगौ आरो बेफोरखौ मावफुंनानै होआसिम जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो गोजोननाय मोननाय नङा।